दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि जोहोलाव सोमब्ला बसुमतारी सासे दाद गोसोनि आरो राफोद माने सिन्तानि व्यक्ति आरो माहारिबाद माहारियाव गणतान्त्रिक मोनसे थासारि फैनांगौ आरो माहारिखौ हिंसा गैयै मोनसे थासारिनि गेजेरजों बर' हारिनि गासै मोनथाय अधिकारफोरखौ लानानै थांना थानायनि मोनसे आदर्श बिथाङा दानायनि थाखाय एबसुनि आफादगिरि जाना थानाय समाव आरो एबसुनि गुबुन गुबुन समाव सोमावसारनायनि हाबाफारि मावबोदों आरो 1992 मायथाइनि दिनैनि सानाव बिथाङा खौ जिउ फोजोबनाय जादों आरो बिथांनि जि माने मुंख्लं जानाय बा जिउ जोबनो गोनां जानाय बे थासारिया जोंनि हारिनि थाखाय खास्रि बिस्रि थासारिमोन जोंनि गेजेराव मोनसे हारि नाङैनो समाज नाङैनो मोनसे आदर्शनि मोनसे गोरोबलायि आरो बेयाव जि मोनसे गणतान्त्रिक आरो मोनसे हाथियार लानानै सोमावसारनायनि मोनसे सौग्रावलायनाया फैयाखै न'आव फैदोंमोन दिनै बे थासारिया गैलिया दा बै जि थासारियाव सोमब्ला बसुमतारी बिथाङा मुंख्लं जानो गोनां जाबाय थैनो गोनां जाबाय बे थासारिखौनो जोबथा जाथाय बा जोबथा थासारि हिसाबै जाहाथे उनाव आरो बेबायदि थासारि दाफैथों आरो बियो हारिनि खहा लाबोगोन बेबायदि मोनसे सान्थौ आरो सिन्ताजों उदखारि बेरेखा सान बे जाथायखौ जोङो माने अपोज खालामनानै बे जाथायखौ जाहाथे उनाव जाया बेखौ गैया खालामनो थाखाय बे उदखारि बेरेखा सानखौ जों फालिबोदों दिनै जोहोलाव सोमब्ला बसुमतारीनि 26थि थैनाय सान बा मुंख्लं सान आरो बे सानखौ जोङो जेब्लाबो उदखारि बेरेखा सान हिसाबै फालिबोदों जोहोलाव सोमब्ला बसुमतारीनि जिखिनि माहारिनि सायाव हाबा मावनाय बिथांनि माहारि अननाय माहारिनि थाखाय थैस' थांस' गावखौ बाउसोमनाय बे गासैबो बिथिंखौ गोजोर खालामनानै बिथांनि जिखिनि कन्ट्रिबिउसन बिथाङा गासै उदखारि हाबानि बेरेखायै बिथाङा मोनसे स्ल'गान होदोंमोन हिंसानि हेंथायै स्ल'गान होदोंमोन आरो बेबायदि मोनसे दाद गोसोनि सासे जि दैदेनगिरि बिथांनि बे आदर्शखौ जों अराय फोथांना लाखिनांगोन आरो जोंनि इयुन जोलैया मिथिनांगोन बिथांनि जिउ जारिमिनखौ फरायनांगोन आरो जोंनि फरायसा फरायसुलिफोरखौबो आं खावलायदों दा बाथ्राया जाहैबाय मा जे दिनै 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव NDB मोनब्रै हानजा एबसु UBPआव गोजोन गोरोबथा खालामनायनि उनाव जोंनि गेजेराव मोनसे सान्थि परिबेस गोजोना दिनै गायसनजाबाय आरो गोजोननि गेजेरजों मोनसे गोदान जों सरकार मोननो हाबाय आरो बे सरकारा जौगानायनि हाबाफारि मावगासिनो दङ एकर्ड इमप्लिमेन्टेसननिबो खामानि बिथांमोना बिबान लानानै बिबान रुजुना मावगासिनो दङ आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' गोरोबथानि गासै दफाफोरखौ मावफुंनायनि थाखाय सरकारजों नारसिननाय सावरायनाय आरो गासैबो स्ट्रेटेजिखौ जों लागासिनो दङ दा बिनि गेजेरावबो दिनै समाजाव मानसि लांखारनाय उन्दै बैसोनि गथ'फोरखौ जिनाहारि खालामनाय माखासे हिंसा ड्राग्स जौ जुवा दाबो दङ बेआइनि अस्त्र लानानै गुलि गावलुंनाय दाबि धमखि होनाय फैसा खांनाय बेबायदि थासारिखौ जों गोदानै सोमजिनाय नुनो मोनदों दा गासै बेबायदि बेआइनि आरो समाज बेरेखा हाबाखौ जोङो मालाबाबो जोङो प्रसय होनाङा आरो जों बेखौ हेंथा खालामो जों बेखौ अपोज खालामो दा बेखायनो बर' हारियाव हाथियार सोमावसारनायनि आन्दलना जोबथ'बाय किन्तु हारियाव गोदानै जिफोर थासारि सोमजिनो नागिरदों बे जि सान्थौ आरो सिन्ता बेखौ जों गैया खालामनांगोन आरो बेबो मोनसे उदखारि खामानि होननानै जों बुंनो सानो दा बेखायनो समाजा जयै हारिया जयै गसंथानानै गोग्गो समाज आरो मोजां समाज दानायाव जों बयबो बाहागो लानांगोन आं बेखौ खावलायबाय